हेल' लोगोफोर लाइभ फैलायबाय नैबे गथिया आरोना लोगोफोर लाइभ फैलायबाय आरोना लोगोफोर फैदोलाय आरोना लोगोफोर वेलकाम आंनि लाइभआव सोर सोर ओंखाम जाखांखो फैद' आंनि लाइभआव रायज्लायनोसै दसे हेल' फैद' हेल' माथो खालामबावो आरोना बरिंनो निरन्जय 211 फंबाय फैदों वेलकाम आंनि लाइभआव फैनायनि थाखाय आरो कमेन्ट खालामनायनि थाखाय आरोना ओमफ्राय लाइक होदो आरोना फंबाय नों निरन्जय 211 नों बबेनि खिन्थाहरदो आरो ओंखाम जादोंना जायाखै खिन्थाहरदो आरोना बाबु आङो जास्ट भिडिअ खालामनो हायिनि जाबजों आङो लाइभ दसे फैनाय जाबाय आरो आंनि चेनेलाव फैनायनि थाखाय वेलकाम आरोना निरन्जय 211 निरन्जय नों बबेनि मा ओंख्रि जाखो खिन्थाहरब्लानो जाबाय आरो ओमफ्राय नै निकि ब्लग नानि फैदों हाय आदा वेलकाम आंनि गोसो गोरबोजों बयखौबो बरायबाय आरो आंनि लाइभआव फैनायनि थाखाय आङो दा ओंखाम जाखांबाय आरोना माबासो जोंना थास' आबरजों नाजों ओमफ्राय ना बाथोन आरोना जोंना ओंख्रिया आं खिन्थाहरबाय आरो नोंसोर सोङाब्लाबो आं खिन्थाहरबाय आरोना ओमफ्राय आं दायो आंनि रुमाव दं आरो बिसिनायाव ओंखाम संग्रायाव उन्दुयो नालाय आङो निरन्जय 211 आं गासिखौबो बरायजोब्बाय दे आंनि लाइभआव नोंथांमोननो फैनायनि थाखाय आं नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय निरन्जय 211 निकि ब्लग ओमफ्राय साबा फैदों आरो ओमफ्राय माखासेया कमेन्ट खालामाखै आरोना बरायबाय दे निरन्जय आरो निकि ब्लग नानि नोंथांमोनखौ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय वेलकाम दे मोनाबिलिनि दिनैनि समाव निरन्जय 211 फंबाया आं धेमाजिनि ना फंबाय अके धेमाजिनि फंबाया ओमफ्राय नोंलाय होनना बुंदों आरोना निरन्जय फंबाया 211 आं क'क्राझारनि दे फंबाय आं क'क्राझार पाटगावनि आरोना ओमफ्राय सोर सोर आंनि लाइभआव फैदोंमोन अननानै दा साब्रै दङ हनै लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरोना अननानै प्लिज अनलायदो आरोना निकि ब्लग नानिया मा होनखो ए जा गोथाव आदा ओंख्रिया गोथाव ना गोथाव नंगौना नंला मिथिला आरो बिमा बुरै संबाय आरोना बिमा बुरै संनायखौ जायो आरोना आंथ' अलसियाखा मावखाया आरोना बिराद अलसियाखा एकदम दा सानसे जेबो खामानि मावनाय जायाखै आरोना आं खालि बिसिनायाव उन्दु थागासिनो आङो बेकारनो निरन्जय 211 नोंनि लाइभआव फैनायफोरखौ आंनि चेनेलखौ सापर्ट खालामनो थिनदो अननानै बुंगोन फंबाय मानो बुङा जानो ओमफ्राय नायलाय आंनि लाइभआव साबेसे भिउस फैदों नायदो फंबाय आं बुंना होनोनो सोरनो बुंना होगोन दे फंबाय आं बुंगौमोन मानसियानो हनै आंनि लाइभआव फैथ्रा साब्रै साथाम 9-10 जनसो फैयोब्ला नोङो 9 जनसोनि सापर्ट मोनगौमोन आरोना फंबाय ओमफ्राय दायो नै बुङोब्लाबो निकि ब्लग नानिल' दङ निकि ब्लग नानि नैबे निरन्जय 211 खौ सापर्ट गैयाबा खालामना होदो आरोना दा हनै आंनि भिउवार्सफोरानो रावबो गैयाबा फंबाय ओमफ्राय सापर्ट खालामनोथ' थिनदों आङो थिनगोन आरोना थिनगौमोन ओमफ्राय दाथ' बुंबायानो नै आं निकि ब्लगखौल'सो बुंनो मोनबाय नै निकि ब्लगआल'सो कमेन्ट खालामदो आरोना नैबे निरन्जय 211 नि चेनेलखौ सापर्ट गैयाबा खालामना होदो आरोना लोगोफोर सोर सोर सापर्ट गैया खालामना होदो आरोना दायो आंनियाव साब्रै लाइभआव दङ आरोना अननानै खालामना होदो आरोना नोंजों आंजों बर'जों बर' हेल्प खालामलायदो आरोना माने जोङो गोदानसिन नालाय दाबो एक्सपिरियेन्स गैथ'वा इउटुबनि बागै उनाव जालांगोन आरोना लासै लासैनो निकि ब्लग आं खालामखादों आदा लाइकखौ फार्स्ट लाइक अके थेंक इउ नानि ओमफ्राय मा ओंख्रि जाखो नानि निकि ब्लग नैबे बाबु निरन्जय 211 खौ सापर्ट गैयाबा सापर्ट खालामदो आरोना निरन्जय फंबायखौ खालामना होदो आरोना रावबो फैयानो निकि ब्लग नानिल' दङ आंनि लाइभआवनो ओमफ्राय सोरनो बुंनानै आं नोंनि चेनेलखौ बुंनानै होनानै सापर्ट खालामहोनो हाबावगोन दे लाइभआवनो गैया हनै फंबाय गाज्रि मोनना दे फंबाय आंनि लाइभआव रावबो गैया निकि ब्लगल' दं नानिल' कमेन्ट खालामदो आरोना निकि ब्लग खिन्थाहरदो आरोना नानि
अन्नानै ओमफ्राय नै आंनि लाइभनिफ्राय खारलांजोब्बाय आरोना रावबो गैला कमेन्टबो खालामा आरोना अन्नानै लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरोना दा साथाम दङ नै नायदो ओमफ्राय कमेन्ट खालामाखै आरोना बरिं मोनखायोलै आं हारसिं मा खालामनो आरोना रावबो लाइभ फैयाबाथाय दुखु मोनो गोसोखौनो एकदम नारभास मोनो आरोना थेवब्लाबो उपाय गैया बांसिन मानसियानो फैनो हाया आरोना बिदिनो बयहाबो बेस्थ' खामानि थायो नालाय आरो सोरबा ओंखाम जानाय जायै खोथा दं नालाय सोरबा बहाबा थांनाय बहाबा मानाय खामानि थायोना बयहाबो मोनफा मोनफा बहाथो बयनिबो लाइभखौ होसोनानै फैबाय थानो हानो आरोना दुखु मोननायनिबो लाब गैया आरोना उननि समाव लोगो मोनलायगोन होननानै आं आसा थाबाय आरो दे कमेन्ट खालामदो सोर सोर दं अन्नानै निके ब्लग नानि नों दङब्ला कमेन्ट खालामदो आरोना निरन्जय 211 मा खालामदों खिन्थाहरदो आरोना ओंखाम जादोंना जायाखै खिन्थाहरदो आरोना मा ओंख्रि जाखो निके ब्लग मोना मा ओंख्रि खिन्थाहरदो आरोना आंनि लाइभआव सोर सोर दङ नै साथाम दङ दायो कमेन्ट खालामब्लानो जाबाय आरोना रायज्लायनोसै आरोना दसे रायज्लायनोसै थांनो नाङा दसेल' लाबोखागोन आरोना आं लाइभखौ ओमफ्राय नोंथांमोनहा कमेन्टखौ थाब थाब खालामब्लानो जाबाय आरो बारा गोबाव थाया अनलि 30 मिनिटल' थागोन आं दायो नै 6 मिनिट थांखाबाय आरोना 30 मिनिट थागोन आं रावबो गैला नै लाइभआव सोर दङ आं दासो संगासिनो आदा अह बेस्थ' खामानि मावैनो आंनि लाइभखौ नायदों आरोना नानिया थेंक इउ गोजोननाय थाबाय आरोना आंनि लाइभखौ नायनायनि थाखाय बेस्थ'ब्लाबो दा नोंल' दंसै दा खारबाय रावबो गैला आंनि लाइभआव बेस्थ' आरोना खारजोब्बाय आं हारसिंल'सै ओमफ्राय नै सासे दंफिनो सोर फैफिनदों निके ब्लगआव फैफिनगोन ना माखो ना सोरबा गोदान फैदों खोन्थाहरदो आरोना सोर दंबावो दायो अनलि सासेल' दं आरोना सोर नायदों मिथिला आरोना कमेन्टबो खालामासै खिथाहरदो आरोना साथाम फैदों कमेन्ट खालामदो आरोना रायज्लायनोसै दसे रायज्लायनोसै अनलि 30 मिनिटल' लाबोगोन आङो 30 मिनिट दायो 10 मिनिट थांसै आरोना 20 मिनिटल'सै आरोना दसेल'सै कमेन्ट खालामदो सोर दङ आंनि लाइभआव रावबो फैया माथो खारजोब्बाय सासेल' दङ हारसिं रायज्लायबाय थानांगौ आरोना सानै जाफिनबाय नै कमेन्ट खालामदो आरोना सोर फैदों अननानै आं हारसिं बोरै बरिं रायज्लायनोब्रा कमेन्ट खालामदो आरोना लोगोफोर कमेन्ट खालामदो आं दायो बुकडाउन होनो नागिरदों पुसआप होनो नागिरदों आं पुसआप आं मोनाबा पुसआप खालामो वाव आयौ आं हानाय नंला नामा पुसआपखौनो हानाय नंलादां पुसआप खालामदोंमोन आङो होला आङो दायो नोंथांमोननि सिगाङाव उसुबिदानो आङो दाहाय लाइभ दोनब्ला होनसै आरोना मा खालामनो ओमफ्राय आं नोंथांमोनखौ आंनि नैबे आयनाजों स्राय बरायहरबाय आरो गोसो गोरबोजों नोंथांमोना आंनाव कमेन्ट खालामाखैब्लाबो आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायहरबाय आरो आंनि आइनाया नै नायना लादो आरोना 20 रुपिसनि आयना बेजोंनो बिराद हेन्डसाम देलायो आरोना हेन्डसाम नङाब्लाबो नायो उफाय गैया ओरै दारि सिनना लानो थाखाय नांगौ आरोना दारि सिनना लानो थाखाय नैबे आंनि आयनाखौ नांगौ जायो आरोना आयना बियो कमेन्ट खालामदो आरोना ओमफ्राय माथो रावबो कमेन्ट खालामासै साबा फैदों दे ओमफ्राय रावबो कमेन्ट खालामाखै लाइक खालामना हो लोगोफोर लाइक नोंथांमोनाथ' मिथिखागौ फैयोब्ला मा खालामनांगौ लाइक खालामनांगौ कमेन्ट खालामनांगौ आरोना ना आंनावसो फैयाखै नामा कमेन्टआ रावबो लिरखादोंना लिरखायाखैना आंनावसो फैयाखै जाखो कमेन्टआलाय दे लिरदो कमेन्ट लिरदो आं हारसिं रायज्लायगासिनो जाम्बा बायदि दिद' लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरोना कबिता दैमारि हाय आयना सना मा ओंख्रि जाखो ओंख्रिया बेनो आंनि कबिता सना थास' आबरजों नाजों ना बाथोन आरोना बेनो नोंसोरलाय मा ओंख्रि संखो कबिता माइनाव सना खिन्थाहरदो मा ओंख्रि आरोना खिन्थाहरदो मा ओंख्रि आंनि लाइफआव रावबो फैया मालाय नोंसिनावसो सिख्लाफोर नालाय जि मानसिफोर नायसोगारोना थाथ' दे होनना बुंदो आरोना नोङो थाथ' दे आं खामानि जानो खामानि मावनो होनना बुंदोंमोन नोंना
जोंहा दालि आलु अमा बेदर कबिता माइनाव नों आंनि ना कमेन्ट खालामलाय नों आंनि बारना खिन्थु आं नोंखौ ओरैनो होनाखै दे ओमफ्राय सोरबा सोरबा साब्रै नायदों ओमफ्राय रावबो कमेन्ट खालामाखै आरोना खालामदो आरोना आंनि आयनाजों नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों आयना नायनानै स्राय बरायनोसै आरोना लोगोफोरनि कमेन्ट खालामदो आयना नायनानै स्राय बरायनोसै नोंथांमोनखौ आयना नायनानै नोंथांमोनखौ बयखौबो स्राय बरायनोसै आरोना कबिता माइनाव मोनानो जोंहा दालि आलु अमा बेदरनो मालाय कबिता माइनाव सना मोनासो मालाय दालि आलु अमा बेदर आरोना वाव बिराद नाइस भेरि टेस्टि ओंख्रि आरोना अमा बेदर आलु बावसो माला कबिता माइनाव सनाना मनिल ब्लग फैदों वेलकाम आंनि आयना बड' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों स्राय बरायबाय आरोना मनिल ब्लग नोंथांखौबो ओमफ्राय दायो मा खालामदों मा ओंख्रि जाखो खिथाहरब्लानो जाबाय आरोना रायलायनोसै शेयार खालामलायनोसै माथो दंबावो आरोना जोंनि माबायावलाय मा ओंख्रि जाखो मा माखो आंथ' चेनेलनि बागै बारा बुंनो रोङा दे बारा आं इउटुबनि बागै आं बारा एक्सपिरियेन्स बुंनो रोङा आरोना आं ओरैनो जास्ट फैयोल' आरोना लाइभखौ मानि थाखाय होयो मानि मायो आं जेबो मिथिया आरोना ओरैनो फैयोल' शेयार खालामलायनो गावजों गाव सोंनाय फिननाय आरोना बेल'सो बिदिखौल'सो रोंगौ मनिल ब्लग मा खबर बिदिनो लाइभआव फैदों आरोना नोंथांमोनजों माने लोगोजों लोगो जोंनि खोथा बाथ्राफोरखौ सावरायनो होननानै फैदों आरोना बेनोसै आरो माथो खबर थानो आरोना दे लाइक खालामदो आरोना लाइक खालामदो लाइकआ थुसिना हो माथो खोथा दङ कमेन्टआ खालामसियो हालाखौ माथो मालायफोर बादि जोंबो 3000 5000नि माबा लाइभ फैनो हानाय बादि आरोना जोंबो माने बारायहोनांगोन आरोना लोगोफोर गावजों गाव हेल्प खालामलायनानै बै लाइभ होदोंबा बैनावबो थांदो बैनावबो शेयार खालामहैलायलायदो आरोना फाला बदल आरोना ओमफ्राय दा आङो बेलासिनि मोनाबिलिनि दा खयथा जाखो थायो टाइमा 19:40 जाबाय आरो 19:40 10निसो आंना टाइमा 24 आवार्सनिसो लायो आरोना दायो 19:40 जाबाय माने 7:40 जाबाय आरो लोगोफोर टाइमा नोंथांमोना मिथिखागौ ओमफ्राय मुस्टेना बसुमतारी नानि फैदों हाय आदा वेलकाम आंनि आयना बड' इउटुब चेनेलनि लाइभआव फैनायनि थाखाय मुस्टेना बसुमतारी नानिखौबो वेलकाम आरोना बरायबाय आरोना मा खालामदों नानि दायो मा ओंख्रि जाखो खिन्था हरब्लानो जाबाय आरोना नानि खिन्था हरदो नोंथांमोनखौ आं बयखौबो आंनि आयना बड' चेनेलनि लाइभआव बरायबाय आरो गोसो गोथारै बयखौबो अनसायनांगौ आरोना नोंजों आंजों अनसायलायाबा जों मारैथो दावगालांनो आरोना लोगोफोर दे कमेन्ट खालाम ना सोरनिखौबा कमेन्ट फरायाखैब्ला आंखौ गोरोन्थिनि थाखाय निमाहा हो दे ओमफ्राय कमेन्ट लिरना हरफिन जाबाय सोरनिबा कमेन्टआ नुजाफैयालासिनो आं फरायनो मोनाखिसैब्ला अननानै निमाहा होबानो जाबाय आरोना दे कमेन्ट खालामदो कमेन्ट साबा दङ नै गावस्रा कमेन्ट होनो खालामो आं रिलाव गाबनो रोङो दे लोगोफोर आं रिलाव गाबनो रोङो मोगथाङावनो गाबनो रोङो आं दसेनो मिनिनो रोङो दसेनो गाबनोबो रोङो आरोना आङो फुरा लाइक गाबनो रोङो मोदै गहोनो हायो आङो फुरा आंना फेक नङा आरोना ओइ ISL नि गल वेल माबा सोर सोखो ISL नियालाय गल नहा वेलि सादुइ सोबायनो माबाया FCG माने सोरमोनलाय 2 गल सोबायनो नै गल नहा वेल सादुइ सोबायनो गरनै दे कमेन्ट खालामदो मानो कमेन्ट खालामबाखो सोर दङ अननानै कमेन्ट खालामदो आरोना ना आंनि भिडिअ क्वालिटिफ्रा बारा मोजां जादोंना जायाखै खिथाहरब्लानो जाबाय आरोना भिडिअ क्वालिटि आरो आंनि रायज्लायनायखौ बरिं मोनखो ना माखो खिथाहरब्लानो जाबाय आरोना कमेन्ट खालामदो आरोना बानो नाङा दे कमेन्ट खालाम फैबाय जिखुनु कमेन्ट खालामदो लाइक खालामदो आरोना सोर लाइक खालामाखै अननानै लाइक खालामब्लानो जाबाय आरोना गोसोआ एसे दुग्गा जानो हानाय बायदि मिस्टार सामब्राम हेल' आदा वेलकाम आंनि आयना बड' चेनेलनि लाइभआव फैनायनि थाखाय वेलकाम फंबाय ओमफ्राय ओंखाम जादोंना जायाखै दे सामब्राम फंबाय ओंखाम जादोंना जायाखै खिथाहरदो आरोना मा ओंख्रि जाखो दिनै मा ओंख्रि संखो मुस्टेना बसुमतारी नानिया बहानिमोन ओमफ्राय मनिल ब्लग बहानिमोनथाय बावबाय थायोलै गोसोआव थाया
भिडिअखौ नायबाबो गोसोआव थाया आहा मनिल ब्लग बहानिमोन खिथाहरफिनदो दे मनिल ब्लगनि ट्रेक्टर सालायनायमोन नामाथाय मनिल ब्लगा ट्रेक्टर सालायबाय थायोलै बियो हा बिहरदोंमोन आं बिनाव हेल' आदा जायाखै होनना बुंदों मिस्टार सामब्रामा दखानावनो सामब्राम फंबाया दखानावसो थांदोंमोन आं होनदों सामब्राम फंबाया दासो फैदों होनना बुंबाय आरोना सामब्राम फंबाया दखानावसो थांदोंमोननो हे मिस्टार सामब्राम होनना बुंना लाबाय आरो गावखौनो मा अर ब्लाव ब्लाव सुना लाखो अर जरायबाय नामा ओंख्रि संजानो ओंखाम संजानो दिद' कमेन्ट खालाम लाइक कीजिए सब्सक्राइब कीजिए आं बारा हिन्दी रोङालै आं हिन्दी रोङा बोरै होननांगौ आं हिन्दी बुंनो रोङा होननायखौ मैं हिन्दी बोला नहीं आता होनना बुंनांगौ नङा आं बारा रोङालै आं हिन्दी रोङा सरि दे आं हिन्दी रोङा समझ नहीं आता बुजि मोना आं जाखांबाय नामा ब्र दानसोरांवारि जाखांबाय वेलकाम दे दानसोरांवारि आंनि आयना बर' इउटुब चेनेलनि लाइभआव फैनायनि थाखाय गोसो गोथारै आंनि आयना बर' इउटुब चेनेलनिफ्राय गोसो गोथारै स्राय आयना नायनानै बरायबाय आरोना आयना नायनानै बरायबाय आरोना बरायबाय वेलकाम बरायबाय आरोना आयना नायदों आंनि लोगोफोर आयना नायनानै बरायबाय आरोना नोंथांमोनखौ जाखांबाय आरोना ओंख्रिखौथ' जानायजों लोगोसे आं खिथानोसै आरोना नों दहाय फैयाखैमोन नालाय आं दायो खिथाफिनसै आरोना जोंना थास' आबरजों नाजों आरोना ओमफ्राय आरो ना बाथोनबाव आरोना लाइक खालामदो लाइक खालाम खुनु खोथा गैया आरोना लाइक खालामफिननांगौ आरोना ओमफ्राय मिस्टार सामब्रामा आंजों फै होनना बुंबाय रायज्लायनो नामा हिन्दी रायज्लायनो थाखाय नोंजों थांनांगौ नामा अके फनावनो रायज्लाय हरगोन दे आं हिन्दी रोङा दे सामब्राम फंबाय नोंजों एसे सोलोंहरनांसिगोन आरो बारा एक्सपिरियेन्स गैया एकदम भिडिअखौ नायबाबो बारा मोजां बुजिनो मोना नालाय नायनाया नायो आङो मोजां गोसो होनानै नायब्लाबो माने बुजि मोनो आरो ओमफ्राय आंसो रायज्लायनो रोङा हेल' अल ना मा होनदोंमोन हेल' अल होनना बुंदों आरोना सामब्राम फंबाया गासिखौबो मिस्टार सामब्राम हे मिनि हरबाय आरोना दायो नै 10 जन लाइक जाबाय थेंक इउ दे नाय आरो कमेन्ट खालाम लाइक खालाम आंनि आयना बर' इउटुब चेनेल आंनि आयना बर' स्राय नायनानै नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोथारै बरायना लाजोबगोन आरोना लोगोफोर वाव जोंना नै एन्दावगा फैदों लाइक खालामना हो बाबु लाइक आयना बर' इउटुब चेनेलाव फैनायनि थाखाय आयना नायनानै स्राय एन बर'खौबो एन्दावगाखौबो एन्दावगा दट आरोना एन्दावगाखौबो बा होलायलायदों आरोना वेलकाम आरोना एन्दावगा नोंथां आयना नायनानै नोंथांखौबो स्राय बरायबाय आरोना गोसो गोथारै बिखा बिख्लो आमाय थुखुलनिफ्राय बरायबाय आरोना आरो माथो होनबावनो मिस्टार सामब्राम हेल' नङा आंना सेल'सो हेल' नङा माने आङो नोंखौ माबाफोर गोरोन्थिफोर लिरफानो खोमा साननानै आंनो हेल' होनना बुंदों आरोना आं सेल'खौ सेल' होनना फरायखादों आरोना फंबाय गाज्रि दामोन आरोना आं सेल'सो होनखादों होनबालाय ना अके हेल' नङा आंना सेल'सो नै जोंना आलदा सोदोब बाहायलायबाय आरोना सामब्राम फंबाया सेल'सो नै बेना हेल' नंला आरोना चेन्ज जाबाय हेल'नि जायगायाव सेल' होनना बुंबाय आरोना सामब्राम फंबाया वाव बर' मेकार फैदों बर' मेकारासो ट्रेक्टर आवलाया दहाय हाब बिहरदोंमोन आं बेनियाव हाब बिहरदोंमोन आङो हेल' बर' मेकार हेल' बर' मेकार आंनि आयनाजों नोंथांखौबो आंनि आयना बर' इउटुब चेनेलनि लाइभआव फैनायनि थाखाय खनसे आयना स्राय नायनानै नोंथांखौबो बरायबाय आरोना लोगोफोर नैबे माबाखौबो बर' मेकारखौबो आयना नायनानै स्राय बरायबाय आरोना मा ओंख्रि जाखो खिथाहरबानो जाबाय आरोना बर' मेकार दहाय हा रोगानाया दांथारदों बियो होथारदों बेसे रा ट्रिप गंसेयावलाय हेल' आंहा टाइमखौनो मोनाखै ब्र' अके
टाइम बेस्ट मोनैयावलाय माथो खालामनो आरोना फंबाय अरजाया थेवब्लाबो नों दायो नोंनि टाइम बेस्टब्लाबो आंनि लाइफआव फैनायनि थाखाय भेरि थेंक इउ आरो जोबोद गोजोननाय थाबाय आरोना नोंनि बेस्ट खामानिब्लाबो आंनि लाइफआव नुजाफैनायनि थाखाय मिस्टार सामब्रामा हे बे आयनाखौ नायबाय थाबा जागोन बे आदा एसे हेन्डसाम देलाय सानबाबो जाया आरोना आयनायाव बिराद नायबाय थायो आं एकदम नै नायजाया नानिखा जालांजोब्बाय आरोना नानिखानि दाख्लै सालमाय होनफ्लांदों दे लाइभआव सालमाय होनफ्लांदों नानिखासो नानिखानि सोरबा फाहामनायनि मुलि दंबा खिथाहरलाय नानिखानिसो नै आं दाख्लै सालमाय होनफ्लांदों दे सालमायनि मुलि हामनायनि माबा खिथाहरनो हागोन ना मा होनना बुंदोंलाय नानिखानिसो बावदों आं दाख्लै सालमाय होनफ्लांदों दे ओमफ्राय बे मुलि खिथाहरग्रा फैदोंना फैयाखै र' बड' मेकार ब्र' होनना बुंदों अके ओमफ्राय दे डायलगा खनसे होग्रोदो आदा माबायदि डायलगखौ जाखोरा फंबाय दासो नामा एसे गोबाव जाबाय ना नै 20 मिनिट जाबाय आरो 20 मिनिट जाबाय रावबो फैयाब्ला हले आङो 10 मिनिटावनो दोनगौमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोनहा आंनि आयना बड'नि लाइभआव फैदों आरोना ओमफ्राय नैबे बाग्लारि नानिखौबो आंनि आयना नायनानै खनसे स्राय गोसो गोथारै बरायबाय आरोना बाग्लारि नोंखौबो आंनि आयना बड' इउटुब चेनेलनि लाइभआव फैनायनि थाखाय आयना स्राय नायनानै बरायबाय आरोना बाग्लारिखौबो गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय रिना बसुमतारी नानि फैदों नै हेल' ब्रादार आंहा दासो फैनो मोनबाय अनलाइनआव अके नोंहाबो बेस्थ'मोन खोमा बेस्थ'ब्लाबो आंनि आयना बड' लाइभआव फैनायनि थाखाय नानिखौबो स्राय बरायबाय आरोना आयना नायनानै गोसो गोथारै स्राय बरायबाय आरोना नानिखौबो आयना नायनानै नोंदिया हिंसा नङाब्लाबो नों रिना बसुमतारी नानिखौबो आयना नायनानै स्राय बरायबाय आरोना वाव रिना बसुमतारी बिजाब नायबाय दंमोन आदा आं नायनांगौ नानि बिजाबखौ नायनांगौ दे एकदम नैबे नों दाबादि आदा खावनिया जानो नाङा दासो आङो रोफो मोदै गोरबो बिखा सिंजों एकदम मोदै बोहैबाय आरोना जों आदा खावनिया जानला मोनला फरायबाय गोसो होना फरायासैना बिमा बिफानि सायाव उदां थाबोबाय देरबोबाय खामानि मावनाङा दामानि मावनाङा थाखा फैसा हाजिरा मुजिरा खामला मावनाङाब्लाबो जोङो बिमा बिफानि सायाव उदां जों फरायबोनो मोन्दोंमोन ओमफ्राय दासो फरायनानै आदा खावनिया जाबाय फरायजोबनो हायासै मोजां पास खालामनो हायासै ओमफ्राय दायो आदा खावनिया मोदै रोफो दुखु मोनबाय आरोना फरायब्ला ओरैबायदि मोजां जागौमोन दा हांमा सुरबाय आरोना बिराद हांमा सुरबाय आरोना बिदिनो साख्रि बाख्रि मोनाब्लाबो जिखुनु जाया फरायनायखौ माने एसे गोजौ लेभेलसिम जाफुंसार खालामनो हायोब्ला माने गोसोफोरखौ एसे गावखौनो मान सनमान दोननो हानाय बादि जायोमोन आरोना एसे मोजाङै फरायनो हानोबा मोजां फराय दे नानि दे बांद्राय फांफुं मबाइलजों बारा गेलेनो नाङा दे नानि दे मोजां फराय गोसो हो बिमा बिफानि बोसोनखौ ला गिदिर गोलावनि बोसोनखौ ला आरोना बेनोसै आरोना नानि बिजाबखौ मोजाङै फराय आरोना बिजाब फरायाब्ला आरो संसारावनो खाना आरोना मोजाङै मार लानांगौ आरोना मोजाङै फरायनांगौ साख्रि बाख्रि माने गावनि आथिंजों गसंथानो हानाय बादि मोजाङै फरायनो नाजा आरोना नानि आं बेखौनो नोंथांनिसिम नानिखौ खावलायबाय आरो बड' मेकार आं खामानि जोबना दासो फैदों दहाय नुखादों आं नोंनि भिडिअखौ हाखौ खंख्लासो लायो नामा नो ट्रेक्टराव हो बड' मेकार हाखौ इसेल' लायदोंलाय बियो बिराद थगायो नामा नोंलाय ओरै जखेसो दे बड' मेकार गाज्रि मोननो नाङा दे खोनाबाय बड' मेकार नोंथां जास्ट जखेसो आरोना गाज्रि मोननो नाङा ओरैनो होनदो आरोना बड' मेकारा बिराद खामायोलै मालाय बेयासो गुरलाबा नोगोद जाखासिगोन बेनाव बड' मेकारनाव गुरलाबा एकदम बिराद खामायो आसोला बड' मेकारा गुरलाब मोनबाय थायो मिस्टार सामब्राम फंबाया या यो मिस्टार सामब्राम बेना बिदिनो ओरै खौलायलाय या मिस्टार सामब्राम होनलाय बेना मेथाइ खननायाव आसोलसो बेना बाग्लारि मानो फैया जानो आदा मानो फैया जानो माने मा होनहरामोनलाय मानो फैया जानो माने लाइभआव दा माने एखमबा फैया नालाय एखमबा सासे गाहामल' फैयोमोन नालाय ओंखायनो आङो फैया सानदोंमोन आरोना फैया साननानै आं थाब दोननो नाजादोंमोन आरोना
दे दिनैबो फैबाय लोगो मोनबाय जों लोगो जोङो दा शेयार खालामलायनो मोनबाय आरोना रायज्लायनो मोनबाय आरोना गोजोननाय थाबाय रायज्लायनो मोननायनि थाखाय मिस्टार सामब्राम हे हे स्टिकार हरदों आरोना मिस्टार सामब्राम गैया आरो मिस्टार सामब्रामा हे होनबावदों आरोना आं ओंखाम जानोसै दे जादो दे जादो जाना लानांगौ उदैखौ ना नैबे उदै सनाखौ ना खंख्ला खालामना लानो ना मालाबाबो सोरबाफोर ओरै लामा मेथाइ खनबोलाबायनानै जौ फेलाबायनानै फैब्लाबो माने ओंखामखौ जाथार आरोना ओंखाम जायालाबासिनो जौजोंल' थानो नाङा आरोना जेनेबा बोरायफ्राथ' माने जौजों थायो नालाय माने जोंनि माबायाथ' बे दा इउटुब नायग्राफ्राथ' माने लाइभआव फैग्राफ्राथ' माने बिदि नङा आरोना थेवब्लाबो ओंखामखौ जाथारनांगौ दे जेरैखि जाया जाथारनांगौ उदैखौ खालि दोननो नाङा आरोना एस जोहोलाव फैदों नै जोंहा एस जोहोलावखौबो आंनि आयना बड' इउटुब चेनेलाव लाइभआव फैनायनि थाखाय गोसो गोथारै आयना खनसे स्राय नायनानै बरायनाय थाबाय आरोना एस जोहोलाव नोंथांखौबो आंनि आयना नायनानै नोंथांखौबो गोसो गोथारै स्राय बरायनाय थाबाय आरोना एस जोहोलाव हेल' ब्र आंहा दासो अरजाया दे आंबो एसे गोबाव जाबाय आरो जानाया ओमफ्राय नोंथांमोनाबो बेस्थ' खोमा माथो खालामनो आरोना ओमफ्राय दायो बेस्थ'ब्लाबो दायो बेस्थ'नि समावब्लाबो दायो एस जोहोलाव बिथाङाबो आंनि आयना बड'नि लाइभआव सफैनायनि थाखाय गोसो गोथारै आयना नायनानै आङो स्राय बरायबाय आरोना एस जोहोलाव ओमफ्राय दायो एस जोहोलाव दायो मा ओंख्रि जाखो खिथाहरदो आरोना एस जोहोलावा बबेनिमोन बावबाय थायो दे बारा रेकर्ड खालामनो रोङा आङो मेलेमाव बारा थाया गोसोआव थाया आरोना गोसोआव बारा थाया खिथाहरफिनबानो जाबाय आरोना एस जोहोलाव नों बबेनिमोन मा ओंख्रि जाखो खिथाहरदो आरोना ओंखाम जादोंना जायाखै खिथाहरदो आरोना मिस्टार सामब्रामा मा लिरखो बुजियासै आं बड' मेकार जेबो नङा ब्र जंखायनाया थेंक इउ औ जंखायनाया जेबो नङा जास्ट जंखायदोंसै आरोना जंखायलायदों गाज्रि मोनलाय नाङालै बेसे लायो नोंलाय गुरलाबखौलाय ट्रिप गंसेयाव खिथाहरदो दिनाव बेसे खामायो आसोल बड' मेकार फंबाय खिथाहरदो आरोना एस जोहोलाव ब्र आंना कबिथाया फैयाखै नामा फैनानै थांखाबाय दहाय आंखौ सना होनना बुंहरना थांबाय आरोना कबिथाया दायो गैथ'ला आरोना कबिथा सनाया गैथ'ला आरोना दहाय आंखौ आयना सना होनना बुंना थांखांबाय आरोना एस जोहोलाव आंखौ सना होनना बुंदों नै सना लिरथायाखै इस एल' लिरदो आरो ओमफ्राय बेयावनो बुजिदो आरोना इस एल' लिरदो आरोना गोजौ थांनो नायब्ला मोनगोनदां नोङो बोख्लायना नायबा औ नों नुलालै बावदोंसो ना नुयो नोंसोरबो नुयो हा कबिथाया आंनिसो दां ना नोंसोर आंनिसो खालामना होनो नागिरदोंमोन ना नैबे आयना बर'आवनोसो खालामना होनो नागिरदोंमोनथ' कबिथाखौ जेड एन जे बसुमतारी एडेट सनाया नै हाय वेलकाम आंनि आयना बर' इउटुब चेनेलनि लाइभआव फैनायनि थाखाय नों जेड एन जे बसुमतारी BTY एडेट सनाखौबो आयना खनसे स्राय नायनानै गोसो गोथारै बरायबाय आरोना फंबाय मा ओंख्रि जाखो खिथाहरदो दे जेड एन जे BTY एडेट सना मा ओंख्रि जाखो खिथाहरदो निरन्जय 211 बरिया माया बरिया खिथाहरदो बरिया ना नैबे आं बुंसै दहायो नैबेयो नायना लादो दे अननानै नायनानै ला आंनि बुंनायखौ खोनासङो आरोना लोगोफोर मिस दा खालाम आरोना नैबे निरन्जय 211 आंखौ गावनि हेन्डेलनि बागै बुंनो थिनदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आंनि लाइभआव दायो 9 जन दङ निरन्जय बसुमतारीजों दायो 9 जन दङ नै दा आरजनोसै नैबे निरन्जय 211 नि चेनेलखौ जाय सापर्ट गैया अननानै थांनानै सापर्ट खालामलायहैदो आरोना लोगोफोर अननानै प्लिज आं आखाइ खबजोबना बुंबाय आरोना खालामहैदो आरोना नैबे निरन्जय 211 ना निरन्जय 211 211 चेनेलखौ अननानै थांनानै सापर्ट खालामहैदो आरोना जाय सापर्ट गैया जाय सापर्ट दंखायो कमेन्ट खालामहैदो फैबानो जाबाय आरोना आहा सापर्ट दंखायो होननानै बुंलायलाय आरोना दा कमेन्टनि गेजेरावबो फोरमायलायनो हाबाय आरोना जोङो जाहाथे बयनिबो गोसोआव जाहाथे गाज्रि मोननाय सन्देहआ थाया आरोना बेनिखायनो ओमफ्राय
Rina Basumatary नानिया होनदों हेल' मिस्टार सामब्राम आदा नै मिस्टार सामब्राम फंबायखौ होनना बुंदों हेल' मिस्टार सामब्राम आदा होनना बुंहरदों रायज्लायहरदों आरोना मिस्टार सामब्राम फंबाय ए बाग्लारिनो आलासि जानो फैदों आं आदा अह ए बाग्लारि नानि बबेहाय आलासि जाहैखो नोंहा मा मा ओंख्रि मोनजाखो दे आलासि जानायाव मा मा ओंख्रि खिथाहरदो आरोना ए बाग्लारि नानि आलासि जानायाव मा मा मोनजाखो ओमफ्राय मिस्टार सामब्राम फंबाया हेल' रिना मा खबर मा खालामदों होनना बुंबाय आरोना रिना नानिखौ बुंहरफिनदों मिस्टार सामब्राम फंबाया एस जोहोलाव फुल कफिजों आलु दुन्दियाजों बानलु बाथोनसोमोन आं उदालगुरि अह वा दुन्दिया मोदोम फुलायनाय जाबाय आरोना नों बाब दुन्दियाखौ नोगोर जायो आं फाग्लासो आंबो दुन्दियाखौबाथाय जायो बरिया एस जोहोलाव फुल कफिजों आलु ना बरिया ओंख्रि गोदान आरोना आलुआ गोदान नामा नोंसिना फुल कफिजों आलुजों जानाया गोदान नामा आलुआ गोदान ओंखारनाय ना गोजाम बोराय आलुआलाय एस जोहोलाव दुन्दिया बाथोनजों बानलुजों बरिया मोदोमनायनि आरोना रिना बसुमतारी नानि आयना आदा लाइभ भिडिअ नायदों आयना आदा लाइभ भिडिअ नायदों लाइभ भिडिअ सोरनिखौ नायदों लाइभ भिडिअ आंनिखौ ना सोरनिखौबा आंखौ रिना नानि खिथाहरदों ना ZNJBTY एडेट सनाया मा होनदों जाथ'वाखै आरोना मा ओंख्रि खिथाहरदो जाथ'वाखैब्लाबो ओंख्रिखौ मिथिगोन ना बड' मेकार बिदिनो 600 टिप मोनसेयाव 500 लायो बजे गोग्गोम खामायो माथो नोङो बड' मेकार हावलाद लायनांगोन नोंनाव बारा नाङा 5000 हावलाद लाहरनांगोन नोंनाव 5000 हावलाद हरथ'नो हागोन नामा 5000ल' बारा नाङा मास मोनसेबो हरफिनगोन आं अमाफोर सिथारलाबायना हरफिनगोन आं दा इमारजेन्सि जादोंलै फैसानि गोनांथि जादों सोरबा हरथ'नो हायोबा हरथ'दो 5000 नांगौमोन आंनो एकाउन्टाव सोना हरदो आरोना सोरबाफोर अनोब्ला माब्ला सिथारनाय जागोन दा अमा सिथारब्ला हरनाय जागोन आरोना आङो एकाउन्टाव ट्रेप बा गुगल पेजों बा फन पेजों ट्रेप सोना हरनाय जागोन आरोना दा आंनाव फैसा गैयालै 5000 नांथ'गौमोन आंनो सोरबाफोर बे आंनि लाइभनि गेजेराव सोरबाफोर अनसुंथाइ हरग्रा आंनो दङब्ला हरफिनबानो जाबाय आरोना आंनो हरथ'बानो जाबाय आं हरफिनगोन आरोना 5000ल' नांथ'गौमोन इमारजेन्सि एकदमबारे नांथारगौमोन आरोना निरन्जय 211 थेंक्स ब्र बुंहोनायनि थाखाय अके निरन्जय 211 जों सापर्ट गैयाबा जाय अनानै थांनानै सापर्ट खालामलायहैदो आरोना कमेन्ट लाइक खालामहैदो आरोना मिस्टार सामब्राम निरन्जय 211 जों सापर्ट दंना गैया अननानै खालामहैदो आरोना बड' मेकार निरन्जय 211 जों ZNJ बसुमतारी फंबाय नैबे निरन्जय 211 खौ सापर्ट खालामहर बड' मेकार रिना नानि एस जोहोलाव ए बाग्लारि नैबेयो निरन्जय 211 खौ सापर्ट खालामहरदो अननानै मिस्टार सामब्राम आदा नोंखौ जुमाय लोंना रायलायनाय बायदि नुबाय आं खिथानोसै आरोना आं जुमाय लोङा जास्ट आं जुमाय लोंनायनि एक्टिं हायो बाबु आं जौ फेबायलै बाबु आं थाबायनो हाला ओरैबायदि जायो आरोना जौ फेनायनि एक्टिंआ गाबनोबो रोङो आं दानो रिलावबो गाबनो होनबा हायो आरोना आं लाइभनि गेजेरजोंनो बेनो आरोना ZNJBTY एडेट सनाया मा होनो आंनिखौ लाव खालामदो सोर खालायनो होनदों मा होनदों ZNJBTY आंनिखौ लाव खालामदो सोर खालामनो लाव खालामनो ना लाइक खालामनो आंखौ लावसो लिरदों नै माथो नोङो ZNJBTY सना आंनिखौ लाइ ना लाव खालामदो सोर खालामनो भिडिअ हगारदों नामा नोंबो ZNJBTY सना बड' मेकार आं जाखांनानै लोगोफोरनि भिडिअखौ नायनि दे दे नाय दे अके नायलायनांगौ आरो सापर्ट खालामलायनांगौ नाय दे बड' मेकारा होनदों आरोना ओमफ्राय रिना बसुमतारी नानिया मा होनदों आदा मा ओंख्रि जायामोन ओंख्रिया थास' आबर बेदरा बेजों ना आरोना थास' आबरजों नाजों ना बाथोन आरोना नानि रिना बसुमतारी नानि एस जोहोलाव गोजामसो ब्र मा गोजाम मोनलाय
माखौ होनदोंमोनलाय गोजामसो ब्र मायामोनलाय एसे गोलाव माया गोजामसो ब्र मामोनलाय मा रायलायामोनलाय बावबायलै आं एसे गोलाव खिथा हरफिनदो गोजामसो ब्र माने माया गोजामसो आयनाया नामा आयनाया गोजामसो ना मा होनदो आंनिखौनो खालामखो खिथा हरफिनदो आरोना एसे गोलाव गोजामसो ब्र माया गोजाममोनलाय एसे गोलाव आं नोंजों मा रायज्लायामोनलाय दहायो मा कमेन्ट हरामोनलाय एसे गोलाव खिथा हरफिनदो आरोना कमेन्टनि गाहायाव गोजामसो ब्र होनना बुंदो आरोना माया कबिथाया नामा गोजामसो ब्र ओइ बाग्लारि सबाय दाउ आरो हांसो आदा गोथाव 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 ए बाग्लारि मोना नै आलासि जाहैनाया मालाय बरिया लाक्कि सबाय आरो दाउ लकेल दाउ आरोना आरो हांसो वाव आलासि जाहैनाया बेदर मालाय केपासिटि मोननै लकेल दाउ आरो हांसो बेदर आरोना आरो माबा माबि एसे मन'ग्रा माबाग्राबो दं सुरुग्राबो थागोन आरोना बेदरजों लोगोसे एसे सुरुग्राबोथ' थागोन मजा बरिया नाइस नायनि नाइस बरिया मोजां बेस्ट अफ लाक मोजां नोंनि खाफाल आलासि जाहैनायाव बेदर मोनजादों आरोना मोननै बड' मेकार अलरेडि सापर्ट का ब्र माजों बैजों 211 मा नाममोनलाय 211आ 211 नि चेनेला मामोनलाय 211 नि चेनेला मामोनलाय निरन्जय 211 जों अलरेडि सापर्ट का आरोना बड' मेकारा ए बाग्लारि खिथाहरदो नोंहाबो निरन्जय 211 जों सापर्ट दंना गैया मिस्टार सामब्राम 211 जों सापर्ट दंना गैया खालामदो आरोना रिना बसुमतारी नानि 211 जों सापर्ट दंना गैया खालामहरदो आरोना निरन्जय बसुमतारी थांगोन ना माखो माबाया निरन्जय 211 आ बड' मेकार अलरेडि सापर्ट का होनना बुंदों थेंक इउ सापर्ट दंखायोबा जेबो नंला दे बिदिखौ नायनानै कमेन्ट खालामहैब्लानो जाबाय आरोना मिस्टार सामब्राम दे MS Bodo 4K आरोना वेलकाम हेलो ब्र होनना बुंदों आंखौ वेलकाम आं नोंथांखौबो आंनि आयना बड' इउटुब चेनेलनि लाइभआव फैनायनि थाखाय आंनि आयना नायग्राजों स्राय गोसो गोथारै आयना नायनानै गोसो गोथारै बरायनाय थाबाय आरोना MS Bodo 4K मा खालामदों दायो ओंखाम जादोंना जायाखै मा ओंख्रि जाखो MS Bodo 4K आ बबेनि अन्नानै खिथा हरदो आरोना बावबाय थायो खिथालायबाय थाब्लाबो एकदम रेकर्ड थाया आरोना आंना मेलेमा बारा खामानि होआ आरोना रेकर्ड थाया आरोना MS Bodo 4K खिथा हरब्लानो जाबाय आङो दायो ओंखाम जाखांबाय आरोना एसे गोबावसै आं जाखांनाया ओमफ्राय ओंख्रिया जोंना खिथाना होबावनोसै आङो थास' आबरजों नाजों ना बाथोन आरोना ओमफ्राय मुस्थिना बसुमतारी नानि फैदों मा खबर आदा खबरा बिदिनो नानि आं नोंथांमोनजों नोंसोरजों लोगो जोंनि खोथा बाथ्रा शेयार खालामलायनो होननानै रायज्लायनो होननानै फैदों आरो बेनो आरोना ओमफ्राय मुस्थिना बसुमतारी नानिखौबो आंनि गोसो गोरबोजों आंनि लाइभआव फैनायनि थाखाय आयना खनसे नायनानै गोसो गोथारै स्राय बरायनाय थाबाय आरोना आङो मुस्थिना बसुमतारी नानिखौबो दायो मुस्थिना नानिया अबेनिमोन बावलायबाय आङो मा ओंख्रि जाखोमोन खिथाहरदो आरोना मुस्थिना बसुमतारी नानिखौबो बावबाय थायो अबेनिमोन मानो खिथाना लाब्लाबो बारा गोसोआव थाया आरोना आङो मिस्टार सामब्राम आंना आलदासो जाबाय दाना खालाम हरगोरबासो खालामो आं गुबुन चेनेलजों नै मिस्टार सामब्रामा गुबुन चेनेलजोंसो सापर्ट खालामहरगोन आरोना ओमफ्राय मिस्टार सामब्रामखौ सापर्ट खालामहरग्रोनांगौनो बै निरन्जय 211 नैबे मिस्टार सामब्रामजों सापर्ट दंना गैया अन्नानै सापर्ट गैयाब्ला सापर्ट खालामना लाग्रोदो आरोना ओमफ्राय मिस्टार सामब्रामा गुबुन चेनेलजोंसो सापर्ट खालामहरगोन जाहैबाय गुबुन चेनेल दङ आरोना बिना गुबुन एकाउन्टजों सापर्ट खालामहरगोन आरोना गावनि गुबुन मोनसे एकाउन्टजों बिदि आरोना मिस्टार सामब्राम फंबाया बुंदों आरोना MS Bodo 4K क'क्राझारनि ना होनना बुंदों आलु MS Bodo 4K क'क्राझारनि ना आलु क'क्राझारनि ना आलु
आलुसो नोङो एमएस बर'फोरखे क'क्राझारनि ना आलु ना माखो ओइ आलुसो नामा नों आलुसो क'क्राझारनि ना आलु आंखौ सोंखोना ना नोंखौ खिथाना लाखो क'क्राझारनि ना आलु होननानै आं माबासै खिथाहरफिनदो आरोना एमएस बर'फोरखे नोंखौ खिथाना लाखोना माखो क'क्राझारनि ना आलु होनना खिथाना लाखोना माखो एमएस बर'फोरखेया गावखौ आलु होनना खिथाना लाखोना माखो ना आंखौ सोंदों आंथ' क'क्राझारनि एमएस बर'फोरखे आं क'क्राझारनि ओरै पाटगावनि आरोना आङो पाटगाव एरिया थायो नालाय गावबागाव बेनि आरोना पाटगावनि आन्दाराव थानाय ओइ रिना बसुमतारी नानिया मा होनदों वाव भेरि नाइस टेस्टि कारि ब्रादार जोंनिया औ बिमा बुरि संनायसो आरोना हाया संनायसो आरोना ओमफ्राय माथो खालामनो आरोना आंबो लानो हाया लानो सानबाबो गार्लफ्रेन्ड मोनाखै आरोना लासिगौमोन थाखा थाइसेबो गैया ओमफ्राय खिन्थु थाखा थाइसेबो गैया हाबा लानोबो माजों हाबा लानो दे गदसेबो गैया सयथिबो मा खालामगोन आरोना ओमफ्राय सोरबाफोर आंनि लाइफआव फैनायफोरनिफ्राय 5,000 हावलाद मोनथ'गोन नामा बेखौ सन्देह खालामदोंमोन आं बारा फोथायलायनाय थायाब्ला जाया आरोना फोथायलायनाय थालायनांगौ आरोना दामबो हरगोन दानो बेखौबा खि माबा हाथा हामा खालामगोन दुखु मोनहोगोन बिदि जालायलायगोन आरोना मुस्तिना बसुमतारी नानिया बुंदों आदा नोंनि फ्रेन्ड्सफोरखौ सापर्ट खालामनो थिन आदा नै नानि नायलाय आंनि लाइफआव साबसे दङ साब्रैल' दङ नोंजोंल' ओमफ्राय बुंनानै सोर खि दंखाजोबो ओमफ्राय दा आंथ' बुंगौमोन दे नानि दाबो बुंगोन आं बुंनाया नानि मुस्तिना बसुमतारी नानि दा लाइफआव नायलाय आंनियाव साब्रैल' दङ नोंजोंसो साथामजोंल'सो बुंनाय जागोन आङो नै माबा बाग्लारि ओमफ्राय मिस्टार सामब्राम ओमफ्राय एमएस बर'फोरखे अन्नानै आंनि लाइफआव जाय दङ दायो नैबे मुस्तिना बसुमतारी चेनेलखौ थांनानै सापर्ट खालामहैदो आरोना मुस्तिना बसुमतारीखौ ओमफ्राय मुस्तिना बसुमतारीयाबो बेहाय आंनि लाइफआव सोर फैदों बिसिनिखौबो थांनानै सापर्ट खालामहैदो ओमफ्राय भिडिअ लाइक खालामहैदो कमेन्ट खालामहैदो आरोना अन्नानै खालामनायदो आरोना अन्नानै खालामनायदो आंनि रिक्वेस्ट आरोना आं बुंबाय आरोना मुस्तिना बसुमतारीनि चेनेलखौ अन्नानै सापर्ट खालामहैदो बाग्लारि मिस्टार सामब्राम ओमफ्राय एमएस बर'फोरखे अन्नानै दायो आंनि लाइफआव सोर नुजाफैदों अन्नानै नैबे मुस्तिना बसुमतारीनि चेनेलखौ सापर्ट खालामहैब्लानो जाबाय आरोना मिस्टार सामब्राम नङाबा ओरैनो बेकारसो जायो लगे खालामहरबा लगे सापर्ट खालामनो थिननायाव लगे सापर्ट खालामनानै ओमफ्राय आरो बैबो खालामहरफिनोब्ला माने माबा जाफिनो सापर्ट खालामबा मा होनो नङाबा ओरैनो बेकारसो जायोनो माने आनसाबस्क्राइब जाफिनो आरोना बेफोरबायदि होनना बुंदों मिस्टार सामब्राम फंबाया मुस्तिना बसुमतारी आरोहाय जाय आंनिफ्राय जाय सापर्ट लुबैदों आंबो खालामफिनगोन दे ओमफ्राय आदा होनना बुंदों मुस्तिना बसुमतारीयाबो माने बेक खालामफिनगोन आरोना बयबो बेक खालामफिनलायनांगौ आरोना अन्नानै जाय सापर्ट गैया नै मुस्तिना बसुमतारीखौ सापर्ट खालामहैदो आरोना अन्नानै ओमफ्राय मुस्तिना बसुमतारी नानियाबो बेक खालामफिनगोन बाग्लारिना दंखायोनो मुस्तिना बसुमतारी नानि नोङो थेंकिउ हरबानो जाबाय आरोना बाग्लारिखौ मुस्तिना बसुमतारी नानि मिस्टार सामब्राम हामालै मा बुंबाय थायो नोंलाय आदा हामाना अके दे होमबालाय आं हामिखौ बुंला आरोना किसान काक्लारि हाय फ्रेन्ड्स वेलकाम आंनि लाइफआव फैनायनि थाखाय किसान काक्लारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आयना खनसे स्राय नायनानै गोसो गोथारै बरायनाय थाबाय आरोना आंनि लाइफआव नुजाफैनायनि थाखाय बेस्थ'नि गेजेरजोंब्लाबो आंनि लाइफआव नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना किसान काक्लारि नों बबेनिमोन खिथा हरफिनदो बावबोलै
ओमफ्राय मा ओंख्रि जाखो खिथाहरब्लानो जाबाय आरोना जों बयबो मिथिनोसै दा आइडेन्टिटि वाव सिनायथि दा आइडेन्टिटिनिफ्राय हरदों नै हिन्जावनि खुसुथि नुनायखाय फैदोंमोन आं दा आखुरा नोंसो ओंखारबाय oh my god औ आंसो ओंखारबायना दाखुरासोलै नंगौबो दाखुरासोबो दा आइडेन्टिटि सिनायथि नोंथांखौबो आंनि लाइभआव फैनायनि थाखाय आंनि आयना बर' इउटुब चेनेलनिफ्राय आयना खनसे स्राय नायनानै गोसो गोथारै बरायबाय आरोना दा आइडेन्टिटि सिनायथि चेनेल बिथाङाबो आंखौ माने नायदों अनसायदों आरोना गोजोननाय थाबाय दा आइडेन्टिटि सिनायथि आंनि लाइभआव नुजाफैनायनि थाखाय लाइक खालामदो आरोना लाइक खालाम खुनु खोथा गैया लाइक थुसिना हो आरो जाय सापर्ट गैया सापर्ट खालामना हो साबसक्राइब खालामना हो खिन्थु माने आंबो एसे दुगा आंबो स्टेज पारफरमेन्स खालामसैब्रा एसे लेभेल जानोसैना आंबो लेभेल होनबा एसे माबा जालायगोनलै नङा होमबा दे नोंथांमोनखौ आं बयखौबो आंनि आयना बड' इउटुब चेनेलाव बयखौबो गोसो बरायबाय आरो मिस्टार सामब्राम दंखायो आंनि सना मुस्थिना दंखायोनो मिस्टार सामब्राम ना मुस्थिना बसुमतारी नानि किसान खाख्लारि हाइ फ्रेन्ड्स वेलकाम किसान खाख्लारि आंनि आयना बड' लाइभआव फैनायनि थाखाय आरोना गोसो गोथारै मा ओंख्रि जाखो किसान खाख्लारि खिथाहरदो आरोना किसान खाख्लारि मा ओंख्रि जाखो बबेनिमोन खिथाहरदो आरोना मिस्टार सामब्राम हे होनना बुंबाय रिना बसुमतारी नानिया मा होनखो मिस्टार सामब्राम आदा मा ओंख्रि जायामोन मा खबर मा खालामदों मा खालामबाय दं होनना बुंदो आरोना रिना बसुमतारी नानिया मिस्टार सामब्रामखौ ओमफ्राय किसान खाख्लारि हाइ फ्रेन्ड्स वेलकाम आंनि आयना बड' चेनेलाव आयना खनसे स्रायनायनानै नोंखौ बरायबावबाय आरोना दायो मा खालामदों मा ओंख्रि जाखो खिथाहरदो ना किसान खाख्लारि हाइ फ्रेन्ड्स खनथाम खनब्रैसो जाबाय खोमा ना किसान खाख्लारि हाइ फ्रेन्ड्स वेलकाम लोगोफोर वेलकाम किसान खाख्लारि वेलकाम मुस्थिना बसुमतारी थेंक इउ फ्रेन्ड होनना बुंबाय आरोना बोराय देहा जाबाय नामालै थकन लानांसिगोन नामा थप खरना जागोन नामा थप जायालै जाया किसान खाख्लारि हाइ फ्रेन्ड होननाय मुस्लिम थेंक इउ फ्रेन्ड मिस्टार सामब्राम आं जाथ'वाखैनो रिना आंनालाय सामफ्राम दुखुसो 5 बोसोर बनबास खाथिनांगौ 5 years थाबावगोन आरोना मिस्टार सामब्रामा आन्ध्रा प्रदेशआव बियो न' गारनानै माने न'खरनि सुखु दुखुखौ फाहामनो थाखाय बिथाङा थांदों आरोना मोजाङै थाहैदों आरोना फंबाया मोजाङै खामायबोदों आरोना 5 बोसोर थानानै फैगोन जाहैबाय आरोना मिस्टार सामब्राम खुनुरुखुम सहायनानै थादो आरोना मिस्टार सामब्राम फंबाय ओमफ्राय MS बड' 4K फैदो आरोना मुस्थिना बसुमतारीखौ सापर्ट खालामबाय आं अननानै आंनिखौबो सापर्ट खालामहैदो मुस्थिना बसुमतारी नानि नों दंना गैला लाइभआव आंनियाव MS बड' 4K सापर्ट खालामबायनो नोंनिखौ नोंबो थांनानै लाइक खालामहैग्रोदो कमेन्ट खालामहैग्रोदो ना ओमफ्राय 24 आवार्सनि उनावनो सापर्ट खालामफिननांगौ ना मानांगौ होनना बुंलायदोंथाय आं खिन्थु बिनि आङो जेबो माबाखौ मिथिया आरोना रिजन कानुन बिनि नियमखौनो आं बारा फरायाखै आरोना सोरबा बुंनायखौसो बुंदों आङो 24 आवार्सनि उनावसो खालामफिननांगौनो 24 आवार्स माने दा मोनायावथ' 12था जागोन ना बे 12था मोनानि 12था बारनानै खालामजाबाय आरोना मोनानि 12था बारब्लानो खालामजाबाय आरोना नेक्स्ट डे जाबाय नालाय बियो ना मारैथाय 24 आवार्स बेफोरबायदि दां आंथ' बारा रोङा जाहैबाय हैफिनबानो जाबाय आरोना MS बड' 4K मुस्थिना बसुमतारी नानि निरन्जय 211 थेंक इउ सोरबाफोर सापर्ट खालामबायब्ला निरन्जय 211 मिस्टार सामब्राम मुस्थिना बसुमतारी दा आइडेन्टिटि दंमोन दहाय दा आइडेन्टिटि बाग्लारि खालामहैदो आरोना रिना बसुमतारी नानि नैबे निरन्जय 211 जों जाय सापर्ट गैया आरोना अननानै निरन्जय बसुमतारी बिथाङाबो गावबा बिक खालामफिनगोन आरोना मुस्थिना बसुमतारी
मिस्टार सामब्राम आदाया आंनि भिडिअखौ फार्स्ट नायनानै कमेन्ट्स हरगोरखायो अके मिस्टार सामब्रामा मुस्लिम बसुमतारीनि भिडिअखौ नायनानै फार्स्ट कमेन्ट हरगोरखायो आरोना मोजां दे आंबो नायो दा आइडेन्टिटि सिनायथि मुस्लिनाखौसो साइज मोनबाय आं मेगन नोजोर होदों आरोना साइज मोनबाय माने आराम मोनदों आरोना अके नोंसोर मिलायलायब्ला मिलायलायदो आरोना आंथ' मा बुंनो आरोना दा आइडेन्टिटि आंनि भिडिअखौ लाइभ नायनानै माबायदि मोनखो आं दा फुराखौ आयना बड'लाय स्राय बरायबाय आरोना नायनानै ओमफ्राय आं दा फुराखौ नायनानै माबायदि मोनखो नायनानै बरिं मोनदों ना मादों दा आइडेन्टिटि सिनायथि फंबाय मुस्लिनाखौसो साइज मोनबाय आं होनना बुंलायलायबाय आरोना दा आंखौलाय माबायदि मोनदों आंखौ दा फुराखौ माबायदि मोनखो खिथाहरलाय दा सिनायथि आइडेन्टिटि एबा आग्लारि नानिया मा होनदों बेटारि गैया आदा मबाइला चार्ज गैला बेटारिथ' दङना चार्ज गैला होन बेटारि दङ दिख्रुबनाय नालाय दानाथ' अलरेडि पिकआपसोखा नालाय मारै जाबोसो सिख्रुबसो फाग्लासो मबाइलखौनो मारै मारै खालामबाय गलाबायला आरोना मारै जाबोसो ओरै सिख्रुबसो बेटारि गैया दा बेटारि गैयानो बेटारि गैयाबा मारैथो चार्ज होनानै नायखो नानि चार्ज गैया आरोना दे चार्ज गैयाबा चार्ज होना लादो आरोना दा आइडेन्टिटि सिनायथि नाम्बार हरोबा मोजां जागौमोन मुस्लिना बसुमतारी नानिखौ बुंदों आरोना नाम्बार हरोबा मोजां जागौमोन मेसेन्जाराव बिहरलाय फेसबुक दंना गैया सोंहरलायदो आरोना मेसेन्जार सार्च खालामलायदो बिहरलायदो आरो नोंसोर मिलायलायोब्ला बिहरलाय आंनाथ' जानला मोनला मेसेन्जाराव हाबलाबायो कमेन्ट लाइक हरलाबायो एकदम फाग्लासोखा आंना जायखौ मोनो बेखौनो गोसोथोनो नागिरलाबायो हाफ बालन्दा ना आं दायो हाफ बालन्दा फुल बालन्दा जायाखै फुल बालन्दा जानोबा बेसेबां नांगौ फुल बालन्दाबा 60 इयार्स नांगौ नै 60 इयार्स दा हाफ बालन्दा जाबाय आरोना 28 इयार्स प्लास जाबाय नालाय दा हाफ बालन्दायाव दंथ'यो आरो 60 बा बिदिनो फुल बालन्दा जाबाय आरो 60 इयार्स प्लास सोरबा 50 55 बाबो हिनजाव लायो नालाय बालन्दा जानानै दा आं हाफ बालन्दायाव दंथ'यो आरोना आं हाफ बालन्दानि भिडिअ लाबोनो नाजागोन र' उनावहाय हाफ बालन्दानि एसे गाजा खालामनो नागिरदों आरोना आं दासिमबो भिडिअ लाबोनो हायाखै आङो माय गड माला भिडिअ लाबोनो हागोन आङो एकदमबारे एसे बरिं जाबाय थायोलै आंनि भिडिअआ ओंखायनो आङो दायो भिडिअ लाबोनो हानाय जायाखै मुस्लिम बसुमतारी MS Bodo 4K आदा आंनि जायखिजाया भिडिअआव कमेन्ट्स हर आं दा नायना खालामगोन MS Bodo 4K मुस्लिम बसुमतारीनाव जायखिजाया भिडिअआवनो नायनानै कमेन्ट्स लाइक खालामहैब्लानो जाबाय आरोना जिखुनु जाया MS Bodo 4K मुस्लिम बसुमतारीनि भिडिअआव थांनानै लाइक कमेन्ट खालामहैदो आरोना ओमफ्राय बेबो जिखुनु जाया खालामथिनदो आरोना जिखुनु जाया गावबो बे खालामहरफिननो जाहैबाय मिस्टार सामब्राम मबाइल नायबाय थाबा नायो मुस्लिना नोंखौ नायबाय थानो गोसो जायो आं मुस्लिनाखौ आराम मोनदों आरोना मिजिरदों आरोना बारा मिजिरनाङा दे फुरा मिजिरना आरो बांद्राय फुरा मिजिरबा एकदम फाग्ला जालाबायगोन बे गोसोआव हगारसारोब्ला एसे नरमबो हाबाय मिजिरो आरोना लासैनिफ्रायसो खनसे खरा माबा मिजिरोब्ला एकदम फाग्ला आदा खनाय आरोना मावा रोनावनाय सान्दुं रोनावनाय बायदि जालाबायगोन आरोना मुस्लिम बसुमतारी निरन्जय 211नि चेनेलखौ सापर्ट होबाय आं आदा मुस्लिम बसुमतारी हामबाय आरोना निरन्जया दंना गैया दायो निरन्जय 211 दंना गैया निरन्जय 211नि चेनेलखौ सापर्ट खालामबाय आं आदा होनना बुंदों अके थेंक इउ निरन्जय बसुमतारी निरन्जय 211नि चेनेलखौ सापर्ट खालामबायब्ला गोजोननाय थाबाय आरोना निरन्जय कमेन्ट खालामना हरदोंना कमेन्ट खालामना हराखै कमेन्ट खालामना दोनहरदो बिनियावबो कमेन्ट खालामना हरदो आरोना नङाबा आन्दायगोन बियो कमेन्ट खालामहरदो आंनि लाइफनि बागैबो फोरमायहरदो आरोना आं बिनि सिगाङाव फोरमायहरदों मादोंमोन होननानै जेनेबा मिस्टार सामब्राम हे मिनिबाय आरोना मुस्लिम बसुमतारी नायनाया मा होनखो दा आइडेन्टिटि आदा एसे उनाव हरगोन दे आं 1K साबसक्राइब जाबा हरगोन दे आदा
माबानिया दा आइडेन्टिटिनिया 1K साबस्क्राइबार जानोसै नामा खिथाहरलाय दा आइडेन्टिटि दंना गैला जाखो मुस्तिना बसुमतारी दा आइडेन्टिटि एसे उनाव हरगोन दे आं 1K साबस्क्राइब जाबा हरगोन आदा नाम्बारखौ दा नाम्बारखौ नाम्बारखौ दे नाम्बारखौ मुस्तिना बसुमतारी आंलाय हरगोन ना हरा नानि आंलाय हरगोन ना हरा नाम्बारखौ ओरैनो जास्ट बिदि स्टेटासफोर दोनलाबायबा नायनो आरोना आंनोलाय हरगोन ना हरा नाम्बारखौ आं सिख्लानि नाम्बार लानो लुबैयो दे बिराद फाग्लासो आंनो सिख्लानि नाम्बारा सासेनावबो गैया नालाय सिख्लाफोरनियानो ओमफ्राय जाय लाइक खालामाखै लाइक खालामना हो आरोना बरिं मोनदों नामादों खिथाहरलाय आंनि लाइभखौ बरिं मोनदों नामादों गैला नै सानैल'सै सोर दंथाय इसोर मुस्तिना थागोन आरोना ओमफ्राय सोर थाबावनो आरोना मुस्तिनानि अनगा मिस्टार सामब्राम फंबाय थागोन आरोना ना मिस्टार सामब्रामनि अनगा सोरबा दंबावो नामा अननानै कमेन्ट खालाम आरोना सोर दं दायो लाइभआव खारलांजोब्बाय वा मानो खारलांखो गड सोर लाइक होखुलायबाय नामा सोर लाइक होखुलायबाय नामा नाम्बार आं कमेन्टस हरखाबाय आदा मुस्तिनाया थै होनना बुंदों आरोना माखौबा थै होनखो नानिया मुस्तिना बसुमतारी आं कमेन्टस हरखाबाय आदा अके हरना दोन आरोना नङाबा आन्दायगोन अके मुस्तिना बसुमतारी नानि दे हरगोन उनाव हरगोन आरोना आंनोबो हरगोन आंनिया माबा दे आंनि आरो गस्ला गुफुर गाननाय ओमफ्राय थफसि गुफुर दं आरोना माबाया ओमफ्राय आंना प्रफाइला ओरै आखाइ फुवारलायनाय आरोना आखाइ फुवारनाय ना ओरै लानायमोनथाय बावबाय आं जिखुनु जाया स्टेडियामाव लानायमोन आरोना स्टेडियाम माबा मोनसे ग्रिन माबा मलार बनायाव लानाय दं आरोना प्रफाइला बेहाय आंखौ फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामहर फेसबुकाव आंनि गस्ला गुफुर गाननाय आरोना थफसि गुफुर लानाय ओमफ्राय मोनसे स्टेडियामनि बर्ड बनाय खेला गेलेग्रानि माबा बर्ड बनाय दं आरोना बर्ड बनाय माने माबा बनाय कारपेट बनाय आरोना ग्रिननि बे लानाय दं आरोना ओमफ्राय खिथुउनाव भलन्टियार ड्रेस गाननाय दंजोबो आरोना आंनि ड्रेस गाननाय बादि बिदि आरोना प्रफाइला आंनिया फेसबुकनिया लोगोफोर जाय आंजों फ्रेन्ड रिकुवेस्ट जायो फेसबुक पेज नङा दे आंनिया ओरैनो जानला मोनला सिम्पोल सालायग्रासो आरोना जेनेरेलसो आंना फेसबुक पेज नङा ओरै सिम्पोलसो दे हरगोन उनाव हरगोन आरोना मुस्लिम सुनो दे आंजोंल' फुल सापर्ट जाबा हरगोन मानो सापर्ट गैया जानो नायोना आंथ' नायखायो कमेन्ट खालामहोयो ओमफ्राय नानियासो आंनि कमेन्टखौ नुदोंना नुवाखै आं मिथिया आरोना आं कमेन्ट खालामो भिडिअखौ नायो भिडिअ ससेल हगारो खिन्थु बियो भिडिअ ससेल हगारो ओंखायनो नायजोबनो हायो आरोना बिनि भिडिअखौ मुस्लिम बसुमतारी नानिनिखौ नायजोबनो हायो आरोना ससेल नालाय मिस्टार सामब्राम दं आरोना इया मिस्टार सामब्राम अर सुना माखो दानिया लाइभनिफ्राय खालामजोब्बाय दे फैदो आरोना फैदो अननानै फैदो आरो वाव मानि फैला गोदो दाना थाफैग्राखाय दासिमबो बेबादि साननांगौ दा जोंना बेबादि गैला अनेक सोलायबाय मानिया प्रटेक्ट जाबाय दा सार बेफोरबादि आरोना मिस्टार सामब्राम आंल'सै होनना बुंदों आरो ओमफ्राय सोरबा सासे फैबावदोंमोन अननानै कमेन्ट खालामदो आरोना ओमफ्राय लाइक खालामदो आरोना मानि फैला होननायखौ होगोन आरोना आं दा दसे उनाव होबावगोन मा जाबावगोन आदा बे संसाराव मा जाबावगोन आरोना दे सोर फैयो फैदो आरोना मानि फैला होननायखौ होगोन आं दा दसजनसो जायोब्ला गोदो दाहोना थाथिग्राखाय दासिमबो बेबादि साननांगौ दा जोंना बेबादि गैला अनेक सोलायबाय मानिया प्रटेक्ट जाबाय दा सार होनलायलायनो मिनिनायखौ हाया आरोना कमेन्ट खालामदो मिस्टार सामब्राम फंबाय दंना ओमफ्राय सासे सोर दङ कमेन्ट खालामदोंना
थोड़ा हार्ट एटेक हो रहा है दिल में हार्ट एटेक जाया आरोना बे कन्ट्रल सेफटि थायो आरोना हार्ट एटेक जाया बेहाय हार्ट एटेक जाया माने सिम्पल ओरैनो बोगथाबनानै माबानायसो आरोना हार्ट एटेक जाया आरोना बे सिम्पल माने गावबागाव केपासिटि दङ आरोना फंबाय गिनाङा आरोना मानि फैला औ गोदो दाहोना थाबथिंग्राखाय दासो बेबादि साननांगौ दा जोंना बेबादि गैला अनेक सोलायबाय माने आपडेट जाबाय दा सार बुं सार मिन्देला साराबो बिराद हां बोगथाबनानै रायज्लायो आरोना मिन्देला साराबो माने गावनि सिम्पल रायज्लायग्रा बादि रायज्लाया आरोना गावनि सिम्पल रायज्लायग्रा बादि माने गारां गिदिर आरोना मिन्देला सारनिया ओमफ्राय फालुफोरनो जेब्ला माबा होगोन डायलग होगोन अब्ला बियो गारांखौ एकदम सेबथाबनानै रायज्लायो आरोना एकदम माबानानै बोगथाबनानै रायज्लायो आरोना एकदम बिराद ख्रों ख्रों बोलो होना रायज्लायो मिन्देला सारा रोदा ओंखारजोबो आरोना नैबे रोदा गिदिरा ओंखारजोबो आरोना नायगोना नाया नोंसोरो बिराद बोलो होना रायज्लायो आरोना मिन्देला सारा मानि फैला होनबाथाय गैला बे लावखाबलायनानै रायज्लायगोन आरोना बे मिन्देला सारा बिराद बोलो होना रायज्लायो मिस्टार सामब्रामा हो मिनि हरबाय आरोना माबा जालु खाख्रेबनि रोङोना रोङादा जालु खाख्रेबनि मोसानायखौबो रोंगोन आङो ओरै मोसानायखौबा नेवलाय डेन्स ओरैखौबा रोंलाबायगोन आरोना आङो डायलगखौबोलाय आं बारा हाया आरोना बेनिखौ बे एकदम चाइनिसनि माबानि होलाबायथारो बे नागाफोरनिबो रायलायलाबायथारो जालु खाख्रेब आदाया आदा जालु खाख्रेबा आदा जालु खाख्रेबजों मा जाबावगोन होनदों आरो मा जाबावगोन आगैमोन होनदों आरोना बे सामब्राम हाहानो जालु खाख्रेब मोसानायखौल' हागोन आरो आं ओरै गिदा गिदि जानायखौल' मुस्थिना बसुमतारी आं ओंखारनोसै दे आदा अ दे ओंखारदो दे नानि लेखाफोर फरायदो दे नानि नों लेखा फरायगोन ना फरायला मुस्थिना बसुमतारी नानि लेखाफोर नायदो आरोना लेखाफोर नायनोबा मुस्थिना बसुमतारी हे मिनिबाय मुस्थिना बसुमतारी गुड नाइट अके गुड नाइट दे नानि दे आंनि लाइभखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरोना ओमफ्राय सेसे कमेन्ट खालामबावदो आरोना एकदम कमेन्ट खालामदो जुरुर कमेन्ट खालामनाया जुरुरि दे होनना बुङो बिलकुल मानि मा जुरुर मानि मा होनाय जायो आं बारा रोङा दे जुरुर मानि गोनांथिथार ना मा होनाय जायो मिथिया गोनांथार ना जुरुर होननाय जायोना जुरुरि हे गोनांथार ना जुरुरि मानि बिलकुल मानि थारैनो नङा होमबा बिदि आरोना आं बारा रोङा आरोना हिन्दीखौ मैं हिंदी बोला नहीं आता आरोना आं हिंदी बुंनो हाया आरोना लोगोफोर हे फाग्ला मा फाग्ला जानायखो नोंनाया आंजों बायनानै जौ लोंहैग्रानि फिसाजोखौ नायै नायै मोजांसो मोनबाय आं बै सना मोननो लोंहैब्लाथाय बथलसेयाव बथलनै हाबो जौआ बे सना मोननो लोंहैब्लाथाय बथलसेयाव बथलनै हाबो जौआ बिदि आरोना या बोरैबा एक्सिदेरलै आदा लकेन बोरैबा एक्सिदेरलै आदा लकेन बोरैबा एक्सिदेरलै है दाखालि फिसा हिन्जाव जौ गोनां दंदों माहाजोनाव आलासि जाहैबोला फायखानायाव खिनो ओंखारनानै खिदोंमोन आं हाखु दाखु दरजाखौ फांनो बावफ्लांगारदां फिसाजो देरसिना दरजाखौ ब्लां आया बिब' बिनानाव 10 जनजों गुदुं बादां मा रायज्लायखो मियां माहां आहाय बिदि आरोना बेहाय वाव आं न'आव थांबासो लाइभ हैसिगोन आदा अके ओमफ्राय सोर आंनि माबायाव लाइभआव फैदों आरोना कमेन्ट खालाम लाइक खालाम आरोना बोरैबा एक्सिदेरलै आदा लकेन
बोरैबा एक्सिदेरलै आदा लकेल बोरैबा एक्सिदेरलै आंनि लाइफआव सोरबा सासे दंफादेरो उनै लाइफखौनो कमेन्टखौनो खालामथारा उननानै कमेन्ट खालामोलाय आं नायनो जोंनि गामिनि बाबु मोनसि जागोन खोमा सोरबा सासे नायखुमायो आरोना आंनि लाइफखौ साबसिन फैदों माथो बिदि नायखुमायो आरोना ओमफ्राय लाइक खालामदो आरोना लाइभआबो खालामबाय खोमा आरोना खालामबाय खोमा दे नाय आरोना लाइभजों खोमा बारा फैयालै आंनि लाइभआव बिस्थ'जोब खोमा मालाय बयबो बिस्थ' थायो आरोना बयहाबो बिस्थ' आरोना बयहाबो मिस्टार सामब्राम फंबाय नोङाबा जालालै रेप सं खनना होगोन आं बयनिबो थाखाय अह माखौ रेप सं होनो माखौ मडार्न सं होनो आं बिदिखौ रोङालै माखौ होनोथाय माखौ फक सं होनो आं रोङा आरोना स्केलनि मानसि दङ नालाय बारा मिथिया आरोना माखौ फक सं होनो माखौ मडार्न सं होनो माखौ रेप सं होनो रोङा आरोना आङो I love you बुंस'ना अन्तरनिफ्राय नों आंखौ आं मानोबा लाजियो नोंखौ आं मानोबा लाजियो नोंखौ फाग्ला बायदि बखिलाबायनाय है सोरखौ बखिखो बखियाखैलै बखियाखैरा रेप सं खनना होगोन आं बयनिबो थाखाय आंखौसो होनदोंब्रा आंखौसो आं मडार्न सं माखौ होनो फक सङा माखौ होनो आंखौसो होनना लादोंब्रा फंबाय आंखौसो होनना लादों आं मिथियाना माखौ रेप सं होनो माखौ फक सं होनो माखौ मडार्न सं होनो आं बारा रोङाना मिथिया आंखौसो होनना लादों फंबाय आंखौसो होनना लादो नङा रेप संखौसो बुंदां रेप सङा मा सोदोब फंबाय आंलाय आंखौसो होनदों नुदों नङा रेप संखौसो बुंदां रेप संखौसो बुंदों आरोना नोङो दोननोसै नामा बुंबाय जाथ'बाय नामा माथो रावबो फैला दोननोसै नामा बरिं मोनदोंदां ना आंनि लाइफखौ बरिं मोनदों खोमालै ना मिस्टार सामब्राम फंबाय नों खिथाहरदो आरोना खिथाहरदो आरोना दे फंबाय दोनसै नामा रेप सङा बखिलाबायनाय बखिलाबायनाय जायो आरोना रेप सङा माने बखिलाबायनाय आरोना बखिलाबायनायसो आरोना रेप सङा बखिलाबायनायाव गोग्लैयो आरोना बिदिसो आरोना आंथ' जेबो मोनाखै बरिं मोनाखै आरोना नोङो फंबाय आंनि लाइफखौ नायबाय थायोलै नोङो जोबजासे बुहुद गोजोननाय दं आरोना नों बिराद मोजांलै मानसिया फंबाय मानसिफ्रासो बोरै मोनखोथाय माखासेफ्रा आरोना बिसोरबो मालाय बेस्थ'लै मालाय बिसोर बेस्थ' आंनि माबायावथ' सिख्लाफोर फैखाया आरोना मा खालामनो आरोना सिख्लाफोर फैया आंनियाव सेंग्रा खावब्लाब्लानो दाखुरा नालाय आंबो मोजां मोनखायो आं नोंखौ अके फंबाय आं बारा गाजा कमेडि रोङा दे फंबाय ओमफ्राय बरिं जायो खोमा आंनि भिडिअ'आ रावबो फैदेरा आंनि लाइफआव अब्ला मा खालामबावनो आरो फंबाय मोजां मोनखायोना आं नोंखौ होनना बुंदों आरोना सामफ्राम फंबाय वेलकाम आरोना थेंकिउ आं गोसो गोरबो बिराद गोजोननाय दं आरोना नोंनि थाखाय बिराद गोजोननाय दं आरोना फंबाय बिराद गोजोननाय दं आं नोंनि थाखाय फनावबो रायज्लायो आरोना नों आंजों गोबावनो मोजां गाज्रि खोथा रायज्लायो सावरायो आरोना फंबाय सानैजों अके बिदिनो थालायनांगौना बिदिनो रिलेसन थालायनांगौ आरोना फोथायलायनाय थानांगौ फोथायलायनाय गैयाब्ला बे जिउ संसाराव जेबो गैया आरोना जायखौ फोथायनानै अननाय होदों जाय अननाय होनोसेयावबो फोथाय खेबस' खालामो आरो बे फोथाय खेबस' खालामग्रा मानसिया माब्लाबाबो मोजां मानसि जानो हाया उन समाव फिसा फिसौनि समावब्लाबो मोजां मानसि जाहैनो हाया आरोना बेयो बेनिखायनो फोथायलायनाय अननाय होनायखौ
बजबना लानांगौ आरो अननाय होनायखौ नोङो नेवसिगारनानै नोङो फोथाय खेबस' खालामोब्ला आरो मा जागोन बिनि उन फिसारा माने नोंहा दुखु मोनसै ना बिनि फारसे ना बोराबनाय बा गाज्रि मोननाय गाज्रि राव बुंनाय थानोसै आरो ना जाय नोंखौ फोथाय खेबस' खालामदों नों अननानै बेखौ फोथाय जाय नों बेजों फोथाय खेबस' खालामनानै जाय अनग्रा मानसिया बेखौ दुखु मोनगोन आरो ना बेफोरबादियावनो जायो आरो ना गाज्रि बुंलायनाय मानाया बेनिखायनो फोथायलायनाय थानांगौ आरो ना इसा एन्टारटेनमेन्ट इसार एन्टारटेनमेन्ट नोंनिया माथो एसामिससो वेलकाम आंनि आयना इउटुब चेनेलाव नुजाफैनायनि थाखाय आयना नायनानै नोंथांखौबो गोसो गोथारै स्राय बरायनाय थाबाय आरो ना इसार इसार एन्टारटेनमेन्ट नोंनिया मा बांला ना माबा एसामिस भिडिअसो लाबोयो कमेडिनो नंगौना इसार एन्टारटेनमेन्ट नोंनिया बिदि दा नंगौना इसार एन्टारटेनमेन्ट खोन्थाहरलाय इसार एन्टारटेनमेन्ट खालामबायबो दसेनो लाइक होनानै खालामबायबो नामा नायसिननानै खालामबायबो इसार एन्टारटेनमेन्टआ इसार एन्टारटेनमेन्ट नोंनिया बांलासो नामा एसामिससो नामा नों फैलाय खारलांलाय जाबाय थाखो सोर दङ नै सोरबा फैदोंमोन माथो लाइभ फैदोंमोन नामा गैला खोमालै थांबाय नामा जानो एन्टारटेनमेन्टआ माबाया इसार एन्टारटेनमेन्ट फैदोंमोन लाइकल' होनानै थांबाय आरो ना माबाल' नै कमेन्टआव लाइक होनानै कमेन्टआवल' लाइक हरदों इसार एन्टारटेनमेन्टनि एसामिससोलै ना एसामिसना बांला होननांगौथाय बांला ना एसामिसथाय बिनि माबाया भिडिअआ बिदिसो नुबाय थायो आं माथो कमेडि भिडिअ लाबोयो आरो ना एसामिसाव गोग्लैना बांलायाव गोग्लैयोथाय नों नायाखै बे इसार एन्टारटेनमेन्टनिखौ आं नायदों नायबाय थायो आं ओमफ्राय बिनिया मा बर' नंगौना नङा जाखो बे इसार एन्टारटेनमेन्टआ माथो बांलाना एसामिससो बिनि भिडिअआ सापर्ट खालामबाय आं खालामनाया बेखौ आंनाव फैबाय थायो आं नायो इसार एन्टारटेनमेन्ट हेलो इसार एन्टारटेनमेन्ट कमेन्ट करो कमेन्ट जल्दी कमेन्ट करो इसार एन्टारटेनमेन्ट दंना गैया खारलांलायबाय माथो मा खारलाङोसो मुस्थिनाखौ मोजां नुगारगारबायब्रा आं दा मुस्थिनाखौ नोंसोरनि नोजोरसै आरो ना मोजां मोननाय गाज्रि मोननाय बयहाबो मोजां मोननायनि राइट्स दं आरो ना ओमफ्राय मोननै गोसो मोननै न'खर गोरोबलायाब्ला अनलायनाय गैयाब्ला साख्रि गैयाब्ला मा खालामगोन मा बहा मोनखो नोंलाय जोबखादों मोना दिनाव जोबखादों ओमफ्राय 15 GB एक्सट्रा सोनाय दंमोन आरो ना ओमफ्राय बियो बेसेबां GB दंबावोमोनथाय आं नायनाय जायाखै आरो ना 15 GB एक्सट्रा सोनाय दंबावोमोन आरो ना बेयो बेसेबां GB दंमोनथाय आं नायनाय जायाखै आरो ना रिकानेक्टिं जागासिनो दङ दायो खननै जाबाय रिकानेक्टिं जानाया आंनियाव रिकानेक्टिं लाइन जादों आरो ना नेट पेकआ जोबखोना माखो मिथिला स्ल' जादों नामा थाबथादों नामा खिन्थाहरलाय फंबाय नों खिन्थायाबा रावबो गैला नै सासे नोंल'खासै दोनसै आंबो गोबाव जाबायना थाबथादों नामा फंबाय थाबथादों ना लाइभआ आंना थाबथादों नामा दे जाबाय दोनबाय दे सामफ्राम फंबाय आंनि लाइभआव दिनै जाय जाय फैदोंमोन बिथांमोननिफ्राय आंनि गोसो गोरबोजों बयखौबो अननाय होबाय आरो सामफ्राम फंबाय आं दोनथ'बाय दे अननानै गोसो गोरबोजों नोंखौबो गोसो गोथारै बरायबाय आरो ना नोंल' नायबाय थायो आंनि लाइभखौ दे थाबथायाखै दा थाबथायाखैना अब्ला दोनसै दे फंबाय दे सामफ्राम दे अननानै दोनबाय दे आङो दोनबाय दे फंबाय दे उन्दुनोसै ओंखाम जादोंना जायाखै नोङो ओंखाम जादोंना जायाखै दाबो ओंखाम जायालासिनो आंनि लाइभखौ नायगासिनो बेस्थ'नो ओंखाम ओंख्रि संदोंना सङाखैथाय सामफ्राम फंबाय नोंनो ओंखाम ओंख्रि संदोंना सङाखै नों फंबाय दाबो बेस्थ' आंनि लाइफआव बिराद बेस्थ' जानानै थाबाय नों फंबाय
बिराद बेस्थ' गावनि खामानिखौ दोननानैबाबो आंनि लाइफआव बेस्थ' जोबजासे थाबाय आरोना नों फंबाय गोजोननाय थाबाय आरोना सामब्रा फंबाय ओंखाम जादोंना जायाखै खिथाहरदो नायदोंबा दाबो दङ नोङो नै सासे वान दङ ओंखाम दंबो दं ओंख्रिबो दं अ होमबा मोनखांजोब्बाय आरोना अब्ला दोनसै नामा फंबाय दे जादो दे फंबाय ओंखामखौ दे दोनसै दे खन हरबावदो दे मोनसे लास्टनि गुड नाइट होनहरदो लास्ट दोनसै आरोना फंबाय नों गुड नाइट होनदो आरोना दोनसैबा दोनसै आं दोननाया बुंहरब्लानो जाबाय आरोना गुड नाइट होनबानो जाबाय फंबाय सामब्राम मोनसेल' कमेन्ट हरदो आरोना गुड नाइट होननानै गुड नाइट टु इउ होनसै आंबो नोंनिसिमबो आङो फिन साबायखर हरफिनसै आरोना मिस्टार सामब्राम फंबाय कमेन्ट हरना हरला आंलाय दोनसैमोन आं मिस्टार सामब्राम फंबाय दोनसैमोन आं गैला नामा मिस्टार सामब्राम फंबाय नै वान दंमोन गुड नाइट आदा थेंक इउ गुड नाइट टु इउ ओंखाम जादो दे फंबाय दे बाय बाय दोननाय जाबाय आं दोनबाय दे सामब्राम फंबाय नोंल'सिन नालाय नोंखौल' होनबाय आङो दोनबाय